ब्रलायनाय गायबाय माथो सासेया बिराद गथ'थार नायलाय वा इमान गथ' हाबदो माबायदि मोनदों हाब्रनाय गायनानै माइ गायसनग्रा माने इयाव गायखोन्दायाव गायदो आरोना बिथिं दैया लाना खारदो देन्जार हाबखायो इमान गोथौ गोथौ नै इसिबां गथ' हाबो बुरजा जानजिसे हाबखायो दैयानो लाना खारजोब्बायबा खखायाव नांदोंमोन नोंदां माइ गायसोना फैदोंलै नै गायजोबनायालाय गोसोम जाजोब्बाय मालाबानो गायजोबखांनाय ओमफ्राय दैया लाना खारदों नालाय बेखौनो गायगासिनो 1 मास जाबायानो दां गायखांनाया अखा हायाबाबो जासिगौमोन ना